खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिखा नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बड'फानो भारत रत्न होनांगौनि थाखाय एबसुआ मिरु सरकारनिसिम गोसोखांलाय होगोन। जफादों ओनसोलनि लामाफोरा जोबोद गाज्रि हालोदाव, जायगानि रायजो राजाया गोबां खस्थ'जों सैनांदों। लेफ्टिनेन्ट जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ इन्डियान आर्मिनि गाहाय महरै बिबान लागोन। 72 घन्टानि गेजेराव जम्मु ओनसोलनि दाबथाम जायगायाव थिउरियानि गाग्लोबनाय। अन्ध्र प्रदेशआव चन्द्रबाबु नायडु आरो उड़िष्यायाव मोहन चरण सिंह मासीआ गिबि मन्त्रि महरै समायखिरा लाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादा जर'खा थान्दै जथुम आरो 37थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिथायखौ साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों रायमना फ्रेन्ड्स क्लाबनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे जथुमाजों लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारिनि मासि लानानै सामलायनाय जर'खा थान्दै जथुमनि थान्दै मेलाव मिरु एबसुआ मंगलबार खालि मोनाबिलिनि थान्दै मेलनि गेजेरजों बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो भारत रत्न बान्था होनांगौनि थाखाय गोख्रों थांखि आजावनाय जायो आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ जोनोम जाजेननायनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बायदि बिथिङाव गोलाव समनिफ्राय रैखाथि होबोनाय बाथ्राखौ सरजाबनानै बाहागो लानाय थान्दैफोरनि सिगाङाव गुवारै बुंथियो। बे थान्दै मेलाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो क'क्राझार सरकारि फरायसालिमानि गोरायुं आरो इउएनबि ट्रास्टनि मासिगिरि डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारिया। सोरखारा थांदों आरो फैदों, नाथाय जफादं ओनसोलनि लामाफोरनि थासारिया दिनैसिमबो सोलायनो रोङाखैसै। बिसायख'थिनि सम सौफैब्ला गोबां दोलोनि बिजाथि मन्थ्रिफोरा भट बिनो फैनानै लामाफोरखौ बानायनानै होनो खोथा होयोब्लाबो नाथाय बिसायख'थियाव देरहालांखांनायनि उनाव रावबो दैदेनगिरिफ्रानो खौरां लाफैयाखैसै। रायजोनो बिसायख'थि समाव खोथा होनाया खोथा होनाय बायदियैनो थालाङो। बाक्सा जिल्ला 25 नं बिटिसि बियाब बागानपारा आरो 43 नं तामुलपुर एमएलए बियाबनि बेन्दोङाव थानाय जफादं बिएसडिसि। बे बिएसडिसिनि बेन्दोङाव थानाय लामाफोरा बर'नि मोनथाम गोरोबथा बिएसि, बिटिसि आरो बिटिआर जाखांलांनायनि उनावबो दिनैसिमबो गोबां लामाफोरानो ना ब्लेक टप ना सिसि ब्लक बेफोरनि जेबो महर मोनाखै। बर'नि गोरोबथानि सिगांबो कंग्रेस एजेपि दोलोनि बिजाथिफ्रा बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि भट लानानै देरहालांखांनानै दिसपुराव सोरखार सालायखांबाय। नाथाय दुखु गोनां बाथ्रा दिनैसिमबो 50 बोसोरनि बारा सम बाबेनलांबाय रावबो सोरखार एबा दैदेनगिरिफ्रा जफादं ओनसोलनि लामाफोरखौ फोसाबना होनो सिगांबोनायखौ नुनो मोनाखै। जायनि जाहोनाव जफादं ओनसोलनि रायजो राजाफ्रा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि सायाव फोथायनो गोब्राब मोनदों, गोसोखौ बायग्लिनाय नुनो मोनदों आरो बेसे गोबाव सोरखारा मोजां लामानि फोनांजाब राहा खालामना होनायनिफ्राय जफादं ओनसोलनि रायजो राजाफ्रा जानगाराव थाबावनांगोन बे नोजोर होथावना जागोन। बेबायदिनो राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि मुलाम्फानि थाखायल' बिसायख'थि समाव भटनि थाखाय रायजो राजाफोरखौ बाहायनानै आरोबाव 50 बोसोर बाबेन होबावगोन बेखौ समाजनो फोरमायसिगोन। अदेबानि आथिखालाव तामुलपुर एसेम्बलि बियाबाव इउपिपिएल दोलोनि एमएलए जयेन्त दैमारि आरो 25 नं बागानपारा बियाबनि एमएलए काथिराम बर'मोनहा बै लामाफोरखौ नायगिदिंहैनानै फोसाबनायनि राहा लानायखौ लुबैदों जायगानि रायजो राजाफ्रा। फैगौ 30 जुन 2024 खालाराव लेफ्टिनेन्ट जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ इन्डियान आर्मिनि गाहाय महरै बिबान रुजुनगोन। 1984 मायथाइनिफ्रायनो इन्डियान आर्मियाव सिबिथाय होबोनाय लेफ्टिनेन्ट जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ आथिखालाव नर्थर्न कामान्डनि कामान्डार आरो इनफेन्ट्रिफोरनि डाइरेक्टर जेनेरेल महरै बिबानाव दङमोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिजों दैदेनजानाय केबिनेटआव लेफ्टिनेन्ट जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीनि मुङा सायख'जादों। मानो होनोब्ला आथिखालाव लेफ्टिनेन्ट जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ इन्डियान आर्मिनि लेङाइ गाहाय महरै बिबान लानानै खामानि मावबोबाय थाखादों। मख'नो गोनांदि 30 जुन 2024 खालाराव
आथिखालनि इन्डियान आर्मिनि गाहाय जेनेरेल मनोज भान्डेआ आजिरा लासिगोन। जम्मु आरो काश्मीरनि खोला बाहागो जम्मु ओनसोलनि काठुआ जिल्ला, धोडा जिल्ला आरो रियासी जिल्लायाव थांनाय 72 घन्टानि गेजेराव पाकिस्ताननिफ्राय एलअसि बारबोनानै फैनाय लश्कर-ए-तयबा थिउरियानि खेबथाम गोजो गाग्लोबनाया आथिखालाव रैखाथि हानजा आरो रायजो राजाखौ दलरै थानो होआखै। सिगां रियासी जिल्लायाव गंसे बासखौ गाग्लोबनानै गासै 10 हान्थियारिखौ बुथारग्रोदोंमोन आरो 33 खौ जखम खालामदोंमोन थिउरियाफ्रा। बेनि उनाव धोडा टेस्टबाराव रैखाथि हानजा एबा इन्डियान आर्मिनि गंसे कनभय गारियाव जानला-मानला गुलि गावनायाव गोबां आर्मि जवानफोरा जखम जानो गोनां जायो। बेनि उनाव मंगलबार खालि जम्मु ओनसोलनि काठुआ जिल्ला हिरानगराव 2 लश्कर-ए-तयबा थिउरियाफ्रा सासे सुबुंखौ गावथारलाङो। अदेबानि उननि समाव रैखाथि हानजाया सासे थिउरियाखौ गावथारनानै बिनिफ्राय गोबां गुलि बारुदजों लोगोसे एके सिरिजनि राइफल बोखांनो हादों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि जम्मु काश्मीराव अमरनाथ मन्दिरनि जात्रा एबा हान्थिनाया जागायनो हमबाय। बेनिखायनो थिउरियानि नोजोरा धोरोमारि हान्थियारिफोरनि सायाव। लोगोसे बेनि उनाव जम्मु काश्मीरनि बिधान सभा बिसायख'थिखौ खुंफुंनो थाखाय बिसायख'थि आय'गा साखा-फारा जानो हमबाय। बेफोर गासैखौबो नोजोर होनानै भारतनि हेंथा माखासे एजेन्सिफोरा जम्मु काश्मीराव थासारिखौ गुबुंले खालामनो नाजादों। 9 जुन रबिबार खालि नरेन्द्र मदिनि मिरु सोरखारखौ दाफुंनायनि उनाव 12 जुन बुधबार खालि हादरनि मोननै रायजो फारियै अन्ध्र प्रदेश आरो उड़िष्याव एनडिनि सोरखार दाफुंनाय जायो। अन्ध्र प्रदेशआव तेलुगु देशम पार्टी एबा टीडीपीनि गाहाय एन चंद्रबाबु नायडुआ 4थि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रि महरै बिबान रुजुननानै गासै 25 मन्थ्रि आफादखौ लाफानानै समायखिरा लायो। ओजोंहाय नवीन पाटनायकनि बिजु जनता दलखौ जोबोद गाज्रियै फेजेननानै खेबब्रै एमएलए जाबोनाय मोहन चरण सिंह मासिनि दैदेनजानाय बीजेपी दोलोआ उड़िष्याव गिबि खेबनि थाखाय सोरखार दानानै बुधबार खालि समायखिरा लायो। बीजेपी दोलोआव खेबब्रै एमएलए जाबोफेरनाय मोहन चरण सिंह मासिया गासै 78 एमएलएखौ लानानै आबुङै सोरखार दानो हादों। उड़िष्यानि गासै मोन 147 मासियाव मोन 78 मासिखौ बीजेपी दोलोआनो मोननो हादोंमोन आरो बिजु जनता दलआ मोन 50सेल' मोननो हादोंमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।